दिनै सानसेखिनिखौबो थाला आरो नोङो बिजुलि जाबायसो थानो हागौमोन माथो दिनैलाय नाङा दे थाला आं थानो सुखुवाखै माबा एबारो मानोथ' थानो सुखुवाखै एसेबां गोबावनि उनाव फैदों नोङो दिनैखिनिखौ थाथारदो बिजुलि नाङा दे बाजै दिनै थाथ'ला नङा माखौ एसेबां थानो बाखो नोंलाय दाखालिलाय माथो बुंदोंमोन 6 दिन 7 दिन थागोन होननानै दा आरो साननैखौनो थानो हाला आरो नाङा दे मालाबा फैसिगोन दिनै थाला आं दिनै माने आं एसे मा बुंबावनो आरो जेखिजाया दिनै आङो थानो गोसो गैया थाया ओमफ्राय जाबायसो बै सिख्लायालाय थांबायना थाङाखैनो न'आवलाय ना दाबो नोंसानानो दंबाय दङ आंनिबा थांबाय खोमा दासिमहालागै बियो मा थांबाय खोमाहाय खबर ला न'आव फैदो एसेबां गिदिर गोलाव न'खौ नोंसोरो बेफोरबायदि नागारनानै गुवाहाटियाव थाबाय थासिगोन नामा फै न'आव नङा मा मोनबाय दं बियो जाम्बि नामा इ मानसियालाय दे होमबा दिनै नोंसोरो थालाबालाय माथो बुंबावनो आरो दिनै खिबो थानो गोसो जायाखै आंखौ मानोबा खोब बांद्राय देखायदो नोंसाला 6 दिनसो सप्तासेसो थागोन होननाया नै दे थांनोबालाय थांदो मोनागोन दे बिबाजै गोदान मोनलायनायावनो बियो थानो बाबाय आरो ओरैनोबा दाखालि फै सिगां आं हले 6 दिनसो सप्तासेसो थागोन दे होनना बुंदोंमोन आरो साला बै लैथोस्रि ना फैथोस्रिया मानो दंबाय थायो दे बिसोरनि न'आवलाय मा मोनखांदों बिलाय आयै बै लैथोस्रि नामखौ मानो रायखांबाय थायो नोंलाय थार गोसोजों मोजां मोनदोंमोन नालाय बिनिखायनो साननैसो थाथ'दोंमोन आरो फैगोनबो जानो हानाय होननानै दाथ' बियो थांबायना माने दासिमहालागै आंनिबा थांखाबाय बियो मिथिलाहाय थांबायना थाङाखै आंनि फिसाजोनि जिबावसो माबा सु जाना थाबाय माथो बिलाय लाज रोङिया साला हौवा मोननो रोङिया आयै नोंनिया बांद्रायबाय मानो रायबाय थानांगौ बेखौलाय गोरोन्थिया थिलुबैनानिसो थिलुबैनाया बेखौ मोजां मोनबा मोननानै साला थगायनानै बिजुलिखौ लादों दोनलै आयै मानो रायखांबाय थायो बेफोरखौ दोनदो माने आरो थांबायना थाङाखैबा थांगोना थाङाबा ओरैनो थाबाय थागोन नामा बिलाय ओरैनो साननैसो थाथ'दों आरो जुदि थाङाखैबाबो थांगोन ना रामोनदा जों आइनो खिन्थानांगौमोन आंनो लैथोस्रिया होननानै नांथ'आ र' दानो खिन्थाथ'वा उनाव खिन्थागोन बिसोरबो खिन्थायाखै खोमा बेनिखायनो मोनथियाखै नों होननानै बिसोरबो खिन्थायाखैथ' र' नोंसाया आंखौ एसेबां रायखायो होनबाथ' दा आंखौ होनना मोनथिबा बिहामजो होननानैनो गनायना लानाय नङा खोमा मानो लाया जानो आरो लायाबा जागोन नामा आं हाबायानो खालामबाय नोंखौ नङा जुदि आंखौ बिहामजो होननानै गनायाबा मा जागोन गनायाबा गैला आं दंना आंथ' नोंखौ हिनजाव होननानै गनायना लादोंना आबा गब्दा मायो आयै आङो फाफरिखौ लिंनो थांनो नागिरदों र' मा मैनास्रिया फैनानै थायाखै माथो नङा सिगाङावनो बे फाफरिखौ एसे गोमोन खालामना लानांगोन बेजों एसे मोजां जाफानांगोन आरोना दिनैनिफ्राय डाइरेक्ट फैखालिनो जुदि मैनास्रिखौ नारनो होयोबा बियो एसे माबा जागोन ना गथ'आ दा दिनै नारें खमला होनानै फुस्लायनोसै एसे ओमफ्राय आरो मैनास्रिया फैबाथाय 10 थाखा फैसा होनानै फुस्लायनोसै जाया होमबा जायो आयै जायो दा आङो बिसोरनि न'आव थांनो नागिरदों र' नोङो माबा थां नारें खमलाखौ नोङो खनै थांनाय आंसो खनै नांगौ होमबा नों खननो हाया खनना दोनै थां दा आरो बियो फैनायाव नोङो माबा हाननांगोनसो नोङो सिरिनायखौल' लाबो हाननाङा दे थाइसेबो मानोना बे मानसिया फैबाथाय सानगोन ना एसेबाबो सिरिनायखौल' होदों हानना होआखै थाइसेबो होननानै सानगोन ना दा जोङो सिरिनायखौनो हानना होननानै थगायगोन आरो गथ' मानसि जेबो मोनथिनाय नङा हाननाया बोरै सिरिनाया बोरै थाइसेबो हाननाङा दे बै लथ्रायनायफोर दङबासो हान ओइ मा दरखार नांदोंलै मोजां फिथाइफोरखौ हाननानै जाहोनो जेबो दरखार नाङाखैथ' आरो लाब गैया रावनोबो ओरैनो मोजां फिथाइ जाहोनानै दे थां फिथाइफोरखौ खनै थां आं थांसै दे थां बेस्ट अफ लाक एबार खिन्थु मैनास्रिनिफ्राय रेहाय मोनसिगोन दे गब्दा नोङो बुथारनाङामोन नांनायालाय थेवब्लाबो दा बुथाराबाबो उफाय गैयाना एकदम जिना हाराम करके रखा है मेरा
मानसि बुथारबाथाय पाप नाङो होनो मानसिफोरा। ओइ आजिखालिनि जुगाव जेबो पाप पुण्य गैलालै। खथ' मानसि बुथारै बुथारै जागासिनो मानसिफोरा नायै बेदरै। जोंसो पाप पुण्यफोरखौ सानबाय थायो। आंबो सानला एबारनिफ्राय। आं सानोमोन आगोलैसो। दा थेवब्लाबो साना। बेफोरखौ सानबाय थाबाथाय आंनिया लाइफआनो बरबाद जालांगोन। बे मैनास्रिजों बोरै संसार जाबाय थानो हानो दे आङो। साइस गैया फाइस गैया सैमानि जादा। नाङा आंनो जेबो फिलिंसआनो फैया बेजों बोरै संसार जानो हानो। हे इसोर जोंनिया जेन खामानिया जायो दे। बुथारनानै फबना दोनसैलै लाखिबाय थाया बेखौ। लाब गैला साला पापिखौ थांनोबो रोंला हाजार साजा होबाबो। ओंखामखौनो होआ मोजाङै होबाबो मालाबा खालायफोरखौनो होलाबायो बा खुरैसेफोरल'सो होलाबायो थेवब्लाबो थाङालै। गोथावथार जादों आयै। बेसेबा गोबावनि उनाव दिनैसो बेदर मोनजाबाय। मा दिनैसो बेदर मोनजादों नोङो? माथो नोङो मोनजाबाय थायोनो? बेदरखौलाय मोनजाबाय थायो आयै, माने दिनैसो दाउज्ला खासि मोनजादों। मा बेदर मोनजायो नोंलाय? बेदरा बोरमा बेदरबो मोनजायो, दाउ बेदरबो मोनजायो, बिथिंजाय अमा बेदरबो मोनजायो, गासैखौबो मोनजाजोबो आयै, माने खासिखौल' मोनजायामोन। आयै माबा आंनो ओंखाम नांबावगौ। ओंखाम दंबावना गैया? आंनो ओंख्रिबो नांबावगौ। दङ आइ गासैबो दंजोबो। नोंनो जा नांगौ दंजोबो। बेदरबो दङ, ओंखामबो ओंख्रिबो। बेदरखौ दा हराव जागोन दे। दोन आयै दायो जागोन। गोथावथार मोनदों आङो। बेसेबा गोबावनि उनाव जादोंना बेनिखायनो बेसेबा गोथाव मोनदों आङो। ओंखामाबो गोथावथार। ओंखाम गोरलै ना आयै? औ आइ ओंखाम गोरलै। दे जा। ओमफ्राय ओंखाम नांबावगौबा? औ आयै ओंखामालाय दङ दंनाया, थेवब्लाबो लाबोबाव। माने दिनै आं मार मोजां मोनदों माने खहाबसोदों आयै। दिनै मैनास्रिया मानो मोनजाथारिबायसो जादों। आगोलथ' बेफोरबायदि नङामोन। मोनजामारना मारा गथ'आ? मोनजायो मोनजायोल' बुंबाय थायो। नाथाय मोनजायै बायसि मानो जादों दिनै? नङाबाथ' मालाबाबो बेफोरबायदि जायामोन बियो। थांदो आयै ओंखामा लाबोदो थां, ओंख्रिबो लाबो। दे दे जा जा लायनि र' आङो। ओइ आब' नोङो ओजों मोनजामारना मारालै? मोनजायो मानो मोनजाया जानो दे। मा ओंखाम लाबावनायखाय ओंख्रि लाबावनायखाय आंखौ ओजों मोनजायै बायसि मोनदों खोमा ना नोंसोरो? मोनजायोलै, नोंसोर आंखौ मानो बेफोरबायदि सानबाय दङ? आङो ओंखामखौबो मोनजायो मोजाङैनो, ना बेदर गासैखौबो मोनजाजोबो। माने दाउज्ला खासिखौ आं मोनजाथाराना ओजों, दिनैसो मोनजाथारदों हाबा जानायनिफ्राय। बेनिखायनो गोथाव मोननानै जाबाय आरो आंहा ओंखामखौ बुरजानो। आं मोनजायै बायसि जादोंना दिनै, बेनिखायनो बिसोरो सन्देह खालामदों। आंबो आरो बेसेबा गोबावनि उनावसो मोनजादोंना, नायै बेदरै बेसेबा गोथाव गोथाव। ओरैनोबाथ' ओंखामखौबो मोजाङै मोनजाया, खुरैसेल' होयो, मालाबाथ' खुरैसेबोसो होबावा। आरोथ' ना बेदर जाबाथाय सुखौल' बासिना होयोमोन, हाराखौल' बासिना होयोमोन। दाथ' बेखौबो होला। मा होननानै खिन्थाबावनो दे बिसोरनो। मोननायानो जाखाना लानोसै। गाबोन समफोरथ' आरो न'आव थांखानांगोन। आंना मोसौआबा गांसो मोनजादोंना मोनजायाखै? मा जाखो ओंखाम जानायालाय? मा सानबाय थाखो नोंहालाय? जेबो सानाखै। गोथावथार जादों ओंखाम ओंख्रिया। दे दे जा। बे आब'आ मोनजामारा खोमा मोजाङै। फोरखौ थगायबायसो थायो बियो। मोनजामारा बियो आंनिबा। मानो थगायनांगौ दे जोंफोरखौलाय? थगायनाङाना। बै गबदाबायसि मानसिखौनो एसेबांथ' मोजां मोना, एसेबांथ' नागारनो बायोना नोङो आब'? आइ बाबरिया गेलेनो थांनानै दाबो फैला माथो गथ'आलाय? आंहा सकआव एसे हाथाय खालामनो थांनो नागिरदों। बेसेबा गोबाव जाबायमोन, फैसा गैयिनि थाखाय हाथायखौनो खालामनो थांनो हायाखैमोन। मैया थास' बेदर फाननानै 150 फैसा मोनदोंमोन, बेजोंनो एसे हाथाय खालामहैनि र'। मैगंफोरनि दामाबो बेसेबा गोसा जाबायहाय, बायनोनो हाला बायसि। थेवब्लाबो आरो माथो खालामबावनो, सानफ्रोमबोथ' आरो ओंखाम गोजाबो जानो हाया। बिदि ओंखाम गोजा जाबाय थाबा जेबो भिटामिनखौनो मोननाय नङाना। ललिता बिनानाव, माथो आब' जोदौस्रिसो। जिराय आब' जिराय। जिरायथ'ला दे ललिता बिनानाव। माबा अबावबा थांनो नागिरदों नामा नोंहालाय? हाथाय खालामनो थांनो नागिरदों र' आब'। मैया थास' बेदर फाननानै 150 थाखा मोनदोंमोन, बेखौनो हाथाय खालामनो थांनो नागिरदों र'। बेसेबा गोबाव जाबाय हाथायखौनो खालामनो थाङाखैमोन आङो। भिखारि जात,
थास' बेदर फाननानै 150 थाखा मोनदों बेखौनो बा 1.5 लाखसो मोनबाय सानदों खोमा खुसिखौनो हायाखै माने खुसिखौनो लाख'नो हायाखै गैजारोङिफोरा बेफोरबायदिनो आरो फैसानि बिराद लब जायो माबा ललिता बिनानाव पापरिया गैया नामा गैया आब' बे पापरिया गेलेनो थांनानै दाबो फैयाखै न'आवनो ए आंलाय पापरिखौसो लांनो फैदोंमोन र' जोंहानियाव माबाहाय जोंहा फांसे नारें खमला दङ माने जाग्रा मानसि गैयाना बेनिखायनो पापरिखौ जागोन खोमा होननानै आं लिंनोसो फैदोंमोन आब' लोंहा नारें खमला दङ न' दंनाया दङमोनहाय जाग्रा मानसि गैयाना सिरि गारजोबलाङोसो होनबा ललिता बिनानाव आङो जिरायथ'ला जोंहा बिहामजोआबो न'आव गैयाना अबाव थांदों माथो बुंबावनो आरो बिनानाव न'आव थांदों फैनोनो रोङाखै मोसौनि आथिंखौथ' सिफायबायानो दा सिफायनानै नै न'आवसो थांना थाहैदों मिथिगौना बिथिंजाय आरो आङो हाया आरो गबदानियाबो रजं हाबनाया दाखालिबो खेबसे हाबदोंमोन ना बेनो आरो जाखांफिनदोंनो जेनेबा साखांफिनदोंनो खैदिन जाखो बिहामजोनियालाय थांनाया सानथाममानि जाहैबाय हरसेल' थानानै फैगोन होनदोंमोन सानथामानो जाबाय दिनैबो फैखानाय नंखाला जिरायथ'ला दे आङो माने मोसौनोबो गांसो हैनांगौ ना गांसोबो हानांगोन ओमफ्राय पापरिखौ फैबाथाय थांनो होथार दे बिनानाव थांफानो होथार माबा नङाबा नारें खमलाफोरा सिरि गारजोबगोनसो ओरैनो दे जागोन दे आब' दायो फैबाथाय आङो थांनो होगोन दे एकदम बावथारनाङा दे बिनानाव थांनो होथार आंबो आरो फैबाय थानोबो सोलाबाना माने आङो नारें खमला फिथाइखौ लाबोफानो हागौमोन आं आरो नोंसानाव फैगोन होननानै सानाखैमोन माने दखानावसो थांदोंमोन आङो दावदै लायनो दावदैयानो गैया माने लकेल दावदै लायनो थांदोंमोन ओमफ्राय आरो दखाननिफ्राय फैबाय थानायावनो नोंसानि पापरिखौ गोसोखांबाय नारें खमला जागोन खोमा होननानै ओमफ्राय आरो बिदिनो गोसोखांनायखाय हाबबाय दे जेखिजाया थाङालासिनो थानो होनाङा दे थांनो होथार बिनानाव नङाबा ओरैनो थांगारजोबगोन जाग्रा मानसिबो गैयाना दे जागोन दे आब' दे होनबा थाथ' एकदम गोबां खामानि गोलैसोना दंहाय आंना न'आव दे आब' आइ पापरिया नारें खमला जानानै बेसेबा मोजां मोनो र' मोननाया थांनो होनांगोन र' दायो आंबो थाइसेसो मोनजागोन खोमा आंहाबो जानो मोजां मोनो नारें खमलाखौ फैया दिनै जेदौस्रि आब'आ जोंहानियाव फैबाय दे आंलाय मानो फैदोंसो सानलायदोंमोन टिल्लु आरो बिजुलिखौ नुनानै रागासो जोंदोंमोन आङो दाथ' आरो लैथोस्रियाबो हाबा जाबाय बिसोरो मा फैला नामा न'आव आंबो आरो बेफोरबायदि थाबाय थानो हायाना आंहाबो मोनसे संसार दङ आरो आं हाबा जाबाय हाबा जाखांनायनि उनाव बेफोरबायदि आरो थाबाय थानोबो हायाना आगोलनि खोथाया एसे बेलेगमोन दिनै आगोलो टिल्लुआ हारसिं थायोमोन रावबो गैयामोन दाथ' टिल्लुआ दा हाबायानो खालामबाय बिजुलिखौ फैनांगौ माथो फैनायनि नामानो लाला नामा बिबारि आब' मा सानबाय दङ नोङो टिल्लुमोनखौनो सानगासिनो र' नुनानै रागासो जोंदोंमोन आङो दा थेवब्लाबो रागा जोंबाय थाबाबो जाया दिनै बिसोरबो हाबा जाबाय बैसोरबो हाबा जाबाय दा थेवब्लाबो न'आव फैनांगौ ना आं आरो बेफोरबायदि थाबाय थानो हाया बेखौनोथ' आब' सासेयाबो माला फैगोन होननानै सोंबाय दङ टिल्लुमोनखौ फन हरनानै लिंहराखै मानो आब' जोंबो आरो गाबोन समफोरनो थांसैथ' सासेया नायनो लुबैथारबायनो रियेलाव बे मिनि सोराङाबो गैला थानो हाला नोंखौ नायनो लुबैथारमारबाय दाखालिथ' बुंदोंमोन 15-20 दिनसोनि उनावसो न'आव थांगोन होननानै दा आरो नोंखौ नायनो लुबैथारबाय र' आङो टिल्लुखौ फन खालामनि र' रिसिभा खालामो ना खालामा मिथिला आरो रामोनदामोननि न'आव दङ ना गुवाहाटियाव थांबायबा बिसोरो आंनिबाथ' बिसोरो थांबाय जानांगौ मानो होनबा बिसोरो थानो सुखुगोन ना लैथोस्रि थानायाव दिनै फन खालामनायनाय आगै आं फनखौ खालामखानो नागिरखादोंमोन माने आंबो आरो बेफोरबायदि थाबाय थानो हायाना नंगौथ' आरो हेलौ मा अबाव दङ गुवाहाटियाव दङ माला थांखो ओजोंलाय दहाय फैदों फुङावनो मानो सानसेल' थाथारबाय होनबा थाबावनांगौमोन सानसे नङा आं मोनथिनाय मोनबा थांनायानो थाङामोन बे रामोनना गुमैया लैथोस्रिखौसो लांना दोनहैदों होनना मोनथिबाथाय आं भुलावबो थाङामोनलै आब' मानो नोंथ' मोजांसो मोननांगौमोन लैथोस्रिया हाबा जाबाय दाथ' नोंनि थाखाय फाग्लि नंलाना दे बाद हो बेफोर खोथाफोरखौ जेखिजाया टिल्लु नों न'आव फैदो माला फैनो सानदों नोंसोरलाय माथो फैनायनि नामानो लाला थांगोन र' साननैसो थाथारबावनोसै साननैसोनि उनाव थांगोन आया मा साननैसो थाबावनोलै नोंलाय माथो बुंदोंमोन लैथोस्रिया थांबानो थांगोन होननानै दालाय मानोथ' साननैसो थाबावनांगौ जाखो आंबो आरो बेफोरबायदि थाबाय थानो हायाना हाबा जाखांनायनि उनाव बेफोरबायदि थाबाय थानो हाया एसे बुजिनांगौ ना
अरे थां सोरथ' थाबाय थानो होदों नोंखौलाय आं माबा नोंखौ थाबाय थानो होदों नामा नोंसो थाबाय दङो नोंहा थाबाय थानो हाया थां अ